खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ थांनाय मोनायाव फैनाय बारहुंखा आरो बरफनि अन्थाइ गोग्लैनायनि जाउनाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब ओनसोलफोराव गोबां न' बां बिफां लाइफां सिलिंखार जानाय खौरां मोननाय जादों। बेबादिनो चिरां जिल्लानि बिजनियाव नूर मोहम्मद शेख मुंनि सासे सुबुंनि न'आव मोनसे गिदिर बिफां गोग्लैदोंमोन। बिफां गोग्लैनायाव बिबै 50 बोसोरनि नुरिमा बिबि आरो फिसौजो 6 बोसोरनि आफसाना परबिन सानैबो बिफां गोग्लैनायनि जाउनाव माखासे जखम जायो। 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइनि मोनसे गेदेर खौरां। थाबैनो फोसावजागोन मेट्रिक आनजादनि फिथाइया। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनज पेगुआ फोसावदों मेट्रिक आनजादनि फिथाइनि मोनसे गेदेर खौरां। बैसागोनि रंजानायनि गेजेरावनो एबा बैसाग दानावनो फोसावजागोन मेट्रिक आनजादनि फिथाइया। दिनै माजुलियाव साइकेल रेलियाव बाहागो लानानै फोसावदों बे खौरांखौ सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनज पेगु बिथाङा। सारअन्थाइ गावनाय समाव मोब्लिब बोगथाबजानानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा। थांनाय मोनायाव गोब्राब बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनाय समाव मोब्लिब बोगथाबनानै उदालगुरियाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाटनि जियागुरि गामिनि 42 बोसोर बैसोनि रुपुराम बसुमतारिया थांनाय मोनायाव सारअन्थाइ गावनाय समाव मोब्लिब बोगथाबनानै जिउ गोमायो। बिटिआरआव राजखान्थिनि दुंहाव बार। दतमा ब्लक बिपिएफनि साबा दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव जयेन जाफैदों। फारियै दतमा ब्लक लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि पिंकुराज ब्रह्म, सेरफांगुरि लाइमोन बिपिएफ मावखुलिनि इनचार्ज दनेश नार्जारि, दतमा सियालमारि प्राइमारि लाइमोन बिपिएफनि आफादगिरि कबिलाल नार्जारि, सियालमारि प्राइमारि लाइमोन बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि सोमला मोसाहारि आरो सियालमारि प्राइमारि लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि अथिराज नार्जारि बिथांमोना कक्राझार सहरनि हाब्रुबारियाव थानाय मिरु लाइमोन UPPLनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों MLA लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव UPPLआव जयेन जाफैयो। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव थांनाय हराव गोब्राब बारहुंखा बारनायजों लोगोसे बरफनि अन्थाइ गोग्लैयो। गोब्राब बारहुंखा आरो बरफ अन्थाइ गोग्लैनायाव गवालपारा जिल्लानि दुधनय, कृष्णाय, रंजली, धुपधारा, आमजङा, दिप्लाय, दरंगिरि, माजाखिलि, लेला, माटिया बायदि ओनसोलफोराव गोबां सुबुंनि न' बां सिलिंखार जायो। बेबादिनो थांनाय मोनायाव बारनाय बारहुंखा आरो बरफनि अन्थाइ गोग्लैनायाव गवालपारा जिल्लानि धुपधारा थानानि सिङाव थानाय बद'पारायाव 5 किल'ग्राम बरफनि अन्थाइ गोग्लैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।